गहपुर ओनसोलनि सिङाव थानाय दनं शान्तिपुर गामिनि कमलास गयारिया नीट आनजाद उथ्रिसार जानो हादों। जगेश्वर गयारिनि आंगो फिसाज्ला कमलास गयारिया बर' बिजोङाव फरायना 465 नम्बर लानानै नीट आनजादखौ उथ्रिसार जानो हायो। नंगौ, बे समाव थारैनो बर' हारिनि थाखाय थुलुंगाखां आरो गोग्गाथाव रादाब। बिथाङा कचिं लायाजासे गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों खस्थ'नि फिथाइखौ मोनफुंनो हाबाय। बिथांनि सिमाङा गिदिर, नाथाय नखरनि दिथागिरिनि बुंनाय बायदिब्ला दासिम आनजाद उथ्रिखांनायनि उनाव नखराव फोरोंथाय होनो रां गैया। कमलास बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला MBBS फरायनानै सासे मोजां स्पेशलिस्ट डक्टर जागोन होननानै खौरां बिजोंनि सिगाङाव बुंथियो बिथां कमलास गयारिया। बिथाङा फरायनाय समाव जेब्लानो उफ्रा सम मोनो अब्लानो फरायोमोन होननानै बुंथियो खौरांनि सिगाङाव। आरो गावनि फरायनाय बिथिङाव नखरनि बिमा बिफा आरो फोरोंगिरि लोगोसे गामिनि सुबुंफोरा मदद होदों होननानैबो बुंथियो खौरांनि सिगाङाव। लोगोसे गामिनि दिथागिरि बिथांमोनहाबो गोजोननायखौ फोरमायदों खौरां बिजोङाव। बेनिखायनो फरायनाय बेलायाव नखरनि रांखान्थियारि थासारिया लोरबां जानायलाय सरकारा फरायनाय बेलायाव अनसुंथाइ होयोब्ला गोजोनगौ होननानै बुंथियो नखरनि दिथागिरिया। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि कमलास गयारि आरो आंनि बाबानि मुङा मुस्रि जगेश्वर गयारि आरो आंनि आइनि मुङा मुस्रि मासुमबारि गयारि आरो आंनि गामिनि मुङा दनं शान्तिपुर। नोंथाङा जि मेट्रिक आनजाद आरो हाई सेकेन्डारि बैयाव नोंथाङा माबायदि मार्कखौ लानानै पास जादोंमोन नोंथां? मेट्रिकआव आङो बर' मिडियामजों फरायनानै बेयाव आङो 94% मोन्दोंमोन मेट्रिकआव। बिनि उनावहाय हाई सेकेन्डारियावहाय आङो साइन्स स्ट्रिमनिफ्राय बेवहाय 95% मोन्दों आरो बे नीटनि सिगाङाव माबाफोर एग्जामफोर लिरबावदोंमोन नामा नोंथाङा? नीटनि सिगाङावहाय आङो JEE मेन्सखौ होदोंमोन जानुवारियावहाय। बेवहाय आं 90% मोन्दोंमोन। ओमफ्राय बेनि उनावहाय बेनि सेकेन्ड एटेम्प्ट जायो आरो एप्रिलाव जादोंमोन JEE मेन्सनि सेकेन्ड एटेम्प्ट। बेवहाय आङो 94% मोन्दोंमोन। गुदियाव बबेयाव फरायनायमोन गिबियाव? गिबियाव आङो गफुर बर' हाइ स्कुलाव फरायजेनदोंमोन। गुदि फरायसालिखौ बबेयाव फरायनायमोन? गुदि फरायसालिखौ जोंनि गामिनिनो दनं शान्तिपुर गुदि फरायसालि। नोंथाङा प्राइभेट फरायसालि ना सरकारि फरायसालियाव फरायनानै? सरकारि। सरकारियाव फरायदों आरो एमइआवबो एलपिआवबो आरो ना? मा मिडियामाव फरायनायमोन? बर' मिडियामाव। दायो मा थांखि लादों नोंथाङा जे नीटखौ पास जाबाय? नीट पास जानानै MBBS पास खालामगोन, ओमफ्राय बिनि उनाव डक्टर सासे स्पेशलिस्ट जानायनि सिमां दं। ओमफ्राय नोंनि बेबायदि जाफुंसारनायाव सोर सोरनि बिहोमा दङ होनना नोंथाङा दिनै बुंदों? गिबियावथ' आंनि बिमा बिफा, ओमफ्रायो बेनि उनाव आंनि गासै फोरोंगिरिफोर, आंनि गासै लोगोफोर आरो जोंनि जेसेबां गामिनि माखासे सुबुंफोर जायफोर आंखौ अरायबो माने मटिभेट खालामदों, थुलुंगा होदों, बिसोर गासैनिबो बिहोमा दं होनना आं सानो आरो। मा खावलायनो सानगोन इयुन जोलैफोरखौ? इयुन जोलैफोरखौ मोजां फरायथों। जुदि बिसोर साइन्स लानो गोसोबा साइन्स लानो हागोन, जुदि डक्टर इन्जिनियार जानो गोसोबा बिसोरो साइन्स लानो हागोन आरो गावसोरनि गोसोनि सायाव आरो बिसोरो जुदि आर्ट्स लानानै बेलेग जुदि गावसोर लुबैनाय बायदि फरायनोब्ला बेबायदिबो फरायनो हागोन। नाथाय साइन्स लानो लुबैयोब्ला आं माने बिसोरखौ खावलायो आरो जुदि डक्टर बिदि जानोब्ला सिगांनिफ्रायनो बिसोरो एम खालामना लानांगोन। क्लास 9, 10निफ्रायनो बिनि उनाव साइन्सखौ मोजाङै फरायनांगोन आरो 11, 12खौ मोजां फरायनांगोन। बिनि उनावहाय जेनेबा कचिं लायालासिनोबो पास जानो हागोन आरो बिदि नीट बा JEE-फोरखौ। फरायनाय समाव माबायदि समय होयोमोन? समाय होनाया खोब 7 बा 8 घन्टा बेफोरदि जायोमोन आरोना। माने आं बिदि जेनेबा फिक्स खालामनानै फरायाखै आरो जेनेबा आं जेब्लानो टाइम मोनो अब्लानो नायो, सानावबो नायो, हरावबो नायो, जेब्लानो टाइम मोनो बेयाव आं माने गावखौनो 100% होनो नाजायो आरो। बेनि गेजेरजों माबा एक्टिभिटिस बेलेग गेलेनाय मानायफोरबायदि खालामो। मेथाइबो खनो मालाबा, ओमफ्रायो गेलेयोबो आरो हस्टेलाव थादोंना बे सारमोननियाव, बेवहाय जों बिराद बिदिनो गेलेयोबोमोन, गासिबो खालामोमोन आरो खालि फरायनायल' नङा जोङो बिदिनो। मा बुंगोन नोंथांनि फिसाला दिनै मोनसे आनजाद होदोंमोन, बे आनजादावहाय मोजां फिथाइ लानानै उथ्रिसार जानो हाबाय, मा बुंगोन? आंनि गथ'नि सायाव आं बेखौनो बुंनो सानदों जे माने दा बियो नीट होनानै पास जाबाय। आं बिमा बिफा जानानै जों बहुद खुसि। मानो होनोब्ला बियो जोंनि नैबे एरियाखौनो माने मोजाङै मोजां माने मुंदांखा फेमास खालामदों। लोगोसे आखौ जोंनि जिथुनिखि माबा गहपुर गावनि जिथुनिखि फरायनाय नैबे फरायसालिखौबो बहुद
फेमास खालामदों बेनि थाखायनो आङो दिनै बहुद खुसि बेखिनियानो आरो दा बिथांखौ फरायनो थाखाय गोबां जेनेबा रां खरसाफोरा जेनेबा दाथ' MBBS फरायनो नागिरदों नङा होमबा? औ बेयाव माबायदि जानानै दं दा रांखावरिनि सायाव? दाथ' रांखावरिनि बेलायावथ' बुंनो थाङोब्ला आंहाथ' बहुद खमानो माने बहुद खमानो होनजायो आरो जेबोआनो गैखाया। दाथ' आं बिनि सायाव मा बुंबावनो इयुनाव फरायनो थाखाय बिथांनो गोबां रांखावरि नांगौ जागोन। बे रांखावरिखौथ' नांगौ जायो। बेबायदि इसेबां जगार दंना गैया दा? दाथ' बेबायदि जगारानो गैखाया गैया। माबा न'खरनि अबस्थाया माबायदि? न'खरनि अबस्थायाथ' आंना बहुद माने डेमेजखा माने। अब्लाबो बेनि गेजेराव फोरोंनाय जादों। अब्लाबो आङो जेनेबा गावनि माबाया गैयाब्लाबो जेने थेनेब्लाबो आङो बेखौ गथ'खौ फोरोंगासिनो दङ आरो इयुनसिमहालागै आं फोरोंलांगोन जेने थेनेब्लाबो हाजिरा BTC सरखारनिफ्राय आं बेखौनो खावलायहरनो सानदों जुदि जोंना हाग्रामा सारा जुदि अनोब्ला बे आंनि जिथुनि गथ'नि फरायनायाव जाहाथे एसेब्लाबो मदद हरगोन आं बेखौ आसा खालामहरदो आरो। नोंथांनि फरायनायाव माबायदि नोंथाङा गाइड होदोंमोन? आंनि गथ'नि फरायहोनायावथ' आङो बेखौ बहुद मोजाङै माने फोरोंदोंमोन। जेरैहाय बियो जेब्लानोखि फरायबाय थायो अब्ला बेखौ आं एसेब्लाबो माने स्रोदै थांनानै नायखुमा हैयो बेबायदिमोन बे फरायदोंना फरायाखै नैबेफोरबायदि आं नायोमोन आरो बियो जुदि मबाइलफोर नायदोंब्लाबो बे मबाइलाव बियो मा नायदों आं नैबेखौबो एसे माबा खालामहैयोमोन आरो नोजोर होयो। नोंथांमोननि गामिनिफ्राय जि NEET फरिखा बेवहाय आनजादावहाय मोजाङै उथ्रिसारनो हाबाय मा बुंगोन बे समाव माबायदि गोजोननाय फोरमायो? जोंथ' गामियारि हिसाबै जोंनि गामिया दनं सान्थिपुर गामि बिदिनो मोनसे जोंहा गुदि फरायसालि दङ हिसाबै दिनै बे गुदि फरायसालिनिफ्रायनो जोंनिनो बे गामिनो फिसा नैबे बिथां जगेश्वर गयारिनि फिसाला बिथाङा जेरैबायदि जोंनि बे गामिनि थरसे अलंबारा हाथरखि जानो हाबाय जोंहा ओनसोल हिसाबै बा जों गामियारि हिसाबै गोबां रोजा रोजा गोजोननाय दङ जायखौनाखि दिनै बे ओनसोला बा गोबां फरायसाफोरनि गेजेरावबाबो हास्थायबाबो बे स्टेपखौ बा बे पजिसनखौ मोननो हायाखै। बेनि गेजेराव जों गामियाव दिनै बे न'खरनि बिमा बिफानि नाजानायजों आरो गावनि नारा नाथा नाजानायजों जाहाथे थांखिखौ लानानै दिनै होसोनानै बेखिनि स्टेपसिम मोनहैबाय बेनि सायाव बिथांखौबो जोङो बे न'खरखौ जों रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसेयैनो जोंहा गोबां गोजोननाय दङ आरो बयबो नाजाथों बेबादिनो बा साफा जों गासैबो ओनसोला बेबादि नाजानो हानाय जाथों बा नाजानांगौ आरो जोंनिफ्राय बिदि नाजानायाव बा मिथिनायाव बा दिनै रिजाल्टआ क्लियार जानायाव जोंहा गोबां रोजा रोजा गोजोननाय दं। जों गामिनिफ्राय दिनैनि बे नोंथांमोननि चेनेलजों जों बेखौबो खावलायदों जाहाथे बेबादि नाजायोब्ला बिनि फिथाइखौ मोनो होननानै जों दिनै मिथिनो मोनबाय। जों गामिया आरो बांसिन दिनै फोथायनाय फैबाय बा जोङो बे स्टेपखौ मोजाङैनो बेबादि नाजायोब्ला मोनफुंनो हायो होननानै जोङो फोथायनाय जायो। बिथाङा बबे मिडियामनिफ्राय फैनायमोन? मिडियामाथ' जोंनाव दिनै जोंनि फरायसालिया जोंनि गामियावनो दंखायो गुदि फरायसालि बियो 1979 गायसनजानाय बेयाव बर' मिडियाम बिनिनो सरकारि गुदि फरायसालि दनं सान्थिपुर गुदि फरायसालि बिनिफ्रायनो बियो क्लास 1निफ्राय फरायनानै दिनै गुदि फरायसालिखौ पास जाखांनायनि उनाव गहपुर हाइ स्कुलाव फरायहैबाय। दिनैनि दिनावथ' गहपुर हायार सेकेन्डारि स्कुल जाहैबाय। बेयाव फरायनानै बिथाङा जेरैबायदि गावनि मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हानायाव अल आसाम टप बिथाङा बे समावबो मोनदों। हायार सेकेन्डारियावबो मोनदों आरो दिनै फैनानै आरोबाव फिन खनसेबाव NEET जायखौनाखि डाक्टारनि बेयाव दिनै फरायनानै बेयो आरोबाव जाफुंसार जानो हाबावदों। मथथे बियो जोंनि गावनिनो लांगोनायाव बा सिलायावनो थानाय गुदि फरायसालि बर' मिडियाम बेनिफ्राय बेयो उथ्रिसार जानो हादों आरो